लोगोफोर खुलुमबाय वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि यूट्यूब चैनलनि गोदान भिडियोआव फिन खेबसेबाव गोसो गोथारै एकदम गोसो गोरबो सिंनिफ्राय बरायनानै लाग्रोफिनबावबाय स' दिनै आं नोंथांमोननो बे ब्लग्सखौ होनो नागिरदों थ' जाय ब्लग्सआ जों बड'लेण्ड इउनिभारसिटियाव थामथि इन्टार कलेज इउथ फेस्टिभेलाव बाहागो लाहैदोंमोन स' बिनिनो सेकेन्ड थामहिनबा नैथि साननि हाबाफारि बिनिफ्राय जागायलांनानै थामथि आरो ब्रैथि जियानो जा आं नैथि हाबाफारिनिफ्राय जागायनानै नोंथांमोननो बे भिडियोखौ फुल्लि दिन्थिलांनो थांगासिनो दङ नोंथांमोना भिडियोखौ जोबजासिम नायलां आरो मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट आरो शेयार आरो चेनेलाव नोंथाङा जुदि गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांनो दाबावगार थ' फैदो बिदिब्ला जों नायदोनि जों बड'लेण्ड इउनिभारसिटियाव माबायदि मा हाबाफारिजों मोगा मोगि जादोंमोन आरो जोंनि दिना बा जोंनि साना माबायदि बारग'लाङो थ' फैदो जों नायदिनि तो गाइस गिबियाव जोंना बै सानखालि थामहिनबा 8 नभेम्बर खालार खालि जों गिबियैनो फ्लेग हस्टिं हाबाफारियाव बाहागो लानो हान्थिलांदोंमोन स' जों गासैबो बर'नि ट्रेडिशनेल ड्रेस गाननानै बेवहाय बाहागो लादोंमोन स' बेयाव जोंनि सालबारि फरायसालिमानि फिरफिलाखौ बिरहोयो जोंनि सालबारि फरायसालिमानिनो स्टुडेन्टस इउनियननि मानगोनां आफादगिरि देबजित बसुमतारी आदाया स' फैदो जों दान्दिसे नायलांदिनि फ्लेग हस्टिं हाबाफारिया माबायदि जायो आरो माबायदि जोबलाङो स' जोङो दायो फिल्डआव ओंखारबाय दा मेन फिल्डआव जों हाबहैबाय जों गासैबो जोंनि कलेजनि साफ्रोमबो स्टुडेन्टसफ्रानो जों जमाहाय हाबहैयो जों लाइन हाबहैदोंमोन आरोखि ना नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय गोबां सुबुंफोर जमा जानाय स' बेवहाय गुबुन गुबुन फरायसालिमानिफ्राय बाहागो लाफैनाय मोन 40 फरायसालिमानि फरायसाफ्रा बेवहाय बाहागो लाफैदोंमोन आरो बेनिनो नुथाय स' बेवहाय बाहागो लाफैजोबथ'वाखैमोन बे समाव गासिबो मोनफैजोबाखैमोन स' बेनिखायनो एसे गेसेंबो नुनो हागौ नोंथांमोना स' जियानो जा जोङो नै दायो सान्दुङा ओरैबायदि जि गोसा नाथाय बेकग्राउन्डखौ जोबोद समायना नुदों दै द' लोगोफोर फ्लेग हस्टिं हाबाफारिया मोजाङै मोजां जानानै थांबाय स' नै दायो कालचारेल रेलिनि थाखाय रेडि जाबाय गासैबो आदायाबो रेडि जाबाय रेडि ना मोसागोन नामा एकदम बाल्ल' बुल्ल' मोसाफैगोन गासैबो रेडि जाबाय जोंनि फरायसालिमानिया थिं नै गासैबो स्र' ओंखारबोजोब्बाय सिरियेल नाम्बार हिसाबै थागोन कलेजआ Tongla College, Tongla.
Jalan mana kaya? Do you have any experience? No, sir. This is my pastime. I hate airplane. Okay. Can you speak English fluently? Hey, थोड़ा शांति करना जेनेबा. Not so much किबा. थोड़ा शांति मिलाय. Dia हानांगोन. साथि मोनगोन ना साथि साथि गोहोगोन. ओरैबा आमेरिकानि इंग्लिश रोंथाबावोसो आङो. Every now on the first flight. ओंखाम जानायाव मानसि खि मानसि बरिया मा होनदों लाइन जादो मानसि खि मानसि आरोना ब्रा नै उनावबो दं keren buru मानसियालाय ओइ नै किसु ओइनो keren नै बिथाङा दा एसे गावखौसो नाजादों होननाय मानसि मारि नुगारदो दिनै होनहरनो ओंखाम जानो खारदों नोंसोरो जानो गैला जागासो जासिगोन नोङो आं लाखागोन आंनिखौ लाखागोन ना नोङो सोरनि Hey, no cheating. Stay in the line. Hey, Tiger. Tiger nggak le? Hey, hey. Kamu stand dulu.
Hey. Ah, gimana? Mulane. Ini. Zain bau. Ini, saya ini nih. Hey. Mana ini fैदोंमोन नोंथाङा? मा itu ओमफ्राय ini मा आरो पार्सनेल थाबावो नालाय। Kita